नों आइ गैयियाव थानो हादोंना हायाखै? हायाखै। स्कुलाव थांना थायाखै दालाय? थाङाखै। मामिखौ नांफिनगौ आरोना इखो? बुंबाय नोंसा माखो? सालबारियाव थांदो होननानै बुंदो। नोंसोरखौ इदिना थगायलांदों? आगैयाबो गाबदों? न'निफ्राय थांनाया 9ता बाजियो 9:30 थांदो इयो थांनानै रुपैयाव थांनो होनना बुंग्रोदो सिगां रुपैयाव थांनो होनना बुंग्रोनानै ओमफ्राय सालबारि थांदो सालबारि थांनानै फैनानैसो ओमफ्राय रुपैयाव आंनाव फन खालामहरदो इयो फन खालामहरनानै ओमफ्राय मुसुखानिफ्राय बुंहरबाय इयो एकाउन्टआ ब्लक जादो मुसुखानिया फैसाखौ समबारैसो सोयोनो ओरैनो आंनो बुंहरबाय ओमफ्राय बिदि बुंहरबाथाय दे होमबालाय होननानै फनखौ दानना हरबाय बेनिफ्राय दानखांनायनि उनाव एख' गैला फन हरासै आङो ओमफ्राय उनाव आं नानिमोनखौ स्कुलनिफ्राय लाना फैनानै नानिमोना फन खालामहरबाथाय फना सुइस अफ ओमफ्राय सुइस अफ बाथाय नानिमाया होनहरबाय बाबा मानि फना सुइस अफ होनबाथाय आंबो थुबाय थुयै फना सुइस अफ ओमफ्राय सुइस अफ नालाय मा खालामदो ओमफ्राय आङो रुपैयालागै थांनानै ओमफ्राय गैया पार्लार नागिरबाय आङो पार्लाराव नागिरबाबो गैया सालबारियाव थांबाय सालबारियाव 8 बारसो जादों मैया थांलाय फैलाय बेनिफ्राय जोंहानि गथ'फोर ओरै बास्रांनि हिनजावा ओजों दंहैयो नालाय ओमफ्राय रिसार्ज गैयिनि सोब्रलायनानै आं सोंहरबाय इनाव मोनायाव ओमफ्राय खिथाहरबाय ओइ बिल्डिंआवसो मुसुगुर सावजानाय इयावसोमोन ओरैनो थांना फैबाय इयाव सोंहैबाय इयावबो गैया। दा नोंथाङा मा सन्देह खालामनाया जाहैबाय आंथ' बिदि सन्देह गैयामोन सिगां ओमफ्राय दा मानसिफोरनि बुंनाय बेलायाव दा रं नाम्बार दङमोन नै इयो सोरजों थांदों ओमफ्राय आं मिथिया बेखौबो आंथ' बिदि सन्देहबो गैयामोन सन्देह खालामदों आं दा थांथारदोंआनो थाङाखै नङा थांथारदों नै दा गथ' गथायफोर सानै बाबु सासे ओमफ्राय नानि सासेया 10 बोसोर सासेया 8 बोसोर नोंथांनि थंखौ फोरमाय आंनिया बरमाज्रा गामिया सान्थिपुर बाक्सा मानसिया फैफिननांगौ आं एख' खालामा जोंनो न'आव फैफिननांगौ आरो जायनो लोगो मोनो बेखौ हमना दोननानै मबाइल नाम्बाराव फोरमायहरनांगौ मबाइल नाम्बारानो जाहैबाय 011-341-485 बेयाव जायनो मोनो बेखौ हमनानै लाखिनानै माने बे नाम्बाराव फोरमायहरनांगौ आरो 11 बोसोर जाबाय दा एख'थ' आङो बेखौ बिदि सन्देहबो खालामनानै माबा जायाखैमोन बेखौ बिदि थांगोन होननानै आं सानाखै एसेबां मोजां जों रायज्लायबाय हरावबो बिदि रायज्लायलायनायनो गावबो होनबाय आंखौ नैयाव न'आव ओंखाम संनायाव फैसा इयो थारहरदोंना सासे माबानि राजाबिलिनिनो ओमफ्राय बेखौ समबारैसो हरोनो दिनै थांना फैनोसै दां खबर लानो ओरै होननानैसो थांदोंमोन इयो दावराव जायाखै जोङो जेबो दावराव गैया आं बिदि जागोनबो होनना सानाखैमोन डाइरेक्ट केस फैसा लांदो 10,000 डाइरेक्ट गाव सुद होनाय फैसाखौ लाना फैदोंमोन बेखौ लाना थांदो 10,000 बेनिफ्राय पस्ट अफिसाव दङ मोननै पस्ट अफिसाव सिबिङाव मोनसे दङ 30,000 मोनसेयाव दं 28,000 बेनिफ्राय स्टेट बेंकनिया जाहैबाय 13,800 बे फैसाखौ बेंक एकाउन्टखौबो बुकखौ सेस लांजोबखादो इयो